खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 नभेम्बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोरोन्थि हाबा मावना गोसोआव खाजानो गिखांनाय मोनबाय थागोन। गिलुं गिलुंजोंनो समा बारलांगोन। वृष राशि। गोबावनिफ्रायनो मोजां मोनलायनायाव नागारलायनाय जानो हागौ। गोजोन गैयै थासारि जागोन। मिथुन राशि। गोजोननाय फैगोनखौ हमदांनो हागोन। माबा मोनसे जाफुंसारनायनि आसा दं। कर्कट राशि। गोजान लामा दावबायहैनो मोनगोन। गोसोआव रंजाखांनाय फैगोन। सिंह राशि। फिसा बाथ्रानि थाखायनो नखराव नांलायनाया सोमजिनो हागौ। नखराव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। कन्या राशि। गोसोआव आन्दायनाय साननाया सोमजिगोन। जेरावबो जाफुंगोननि लामाखौ नुहुरनाय नङा। तुला राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन। मान सन्माना बांगोन। वृश्चिक राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय फान्दाय जानो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। धनु राशि। गोसो थोलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। सोमोन्दोआ गोरानिफ्राय गोरासिन जागोन। मकर राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन। लोगोथिनि सोमोन्दोआ बायलांनो हागौ। कुम्भ राशि। आसा खालामना थानाय सिमां मिजिंफ्रा मोगथाङाव महर मोनगोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। मीन राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।